चिरां जिल्लासिनि भारत भुटान सिमायारि ओनसोलनि दादगारि हाथिसारनि मोनाबिलि लावखार ओंखाम जाग्रा थावनिखौ 1 डिसेम्बर रबिबारखालि बेखेवबाय। समायना मिथिंगानि नुथायजों बुंफबनाय भुटान हाजोनिफ्राय बोहैबोनाय दैसानि रुगुङाव बे लावखार ओंखाम जाग्रा थावनियाव बेखेवजेननाय सानखालिनो दाब दाब जायगानि गोबां दावबायारिफोर फैनानै रंजानाय नुनो मोन्दों। मख'नो गोनां बाथ्रादि मोनाबिलि लावखार ओंखाम जाग्रा थावनिखौ बेखेवनाय हाबाफारियाव दादगारियाव थानाय एसएसबि जवाननि एसिस्टेन्ट कमान्डेन्ट आरो इन्ड'-भुटान फ्रेन्डशिप एस'सिएशननि बिबानगिरि दासु सेरिं नार्बुमोनजों लोगोसे भुटान आरो आसामनि गोबां सुबुङा बाहागो लादोंमोन। गुबुन फारसेथिं मोनाबिलि लावखार ओंखाम जाग्रा थावनिखौ बेखेवनाय हाबाफारिनि गेजेरजों लावखार ओंखाम जाग्रा थावनिखौ सामलायग्रा आफादनि फारसेनिफ्राय दावबायारिफोरनि सांग्रांथिनि थाखाय खौरां बिजोङाव ओरैबादि बुङो। नंगौ, आङो बे हाथिसार ओनसोलनि मोनाबिलि पिकनिक स्पटनि कमिटिनि जानानै नोंथां मिडियामोनखौ बरायग्रोनाय थाबाय। जोंनि बे मोनाबिलि पिकनिक स्पटआ 2017 मायथाइनिफ्रायनो सोलिबोदों। दिनै 2024-25 फैगासिनो दं। बाव देग्लायहाय जोङो बे मोनाबिलि स्पटखौ थांनाय बोसोरफोर बायदि मोजाङैनो खुंफुंनो सानदों। बे मोनाबिलि स्पटखौ सलायबाय थानायाव जेबो जेंना जेंसि जानाय नुवाखै, माबा मोनसे दावराव दावसिबो जानाय नुवाखै आरो बिनिफ्राय जोङो देग्लायहाय साबसिन खुंनो थाखाय जोङो लाहार फाहार जादों आरो जोङो बे मोनाबिलि पिकनिक स्पटखौ साबसिननिफ्राय साबसिन खालामलांबावनो नाजागोन आरो लोगोसे गासैबो बे मोनाबिलि पिकनिक स्पटआव पिकनिक जाफैग्रा रायजो राजा नोंथांमोनखौ खावलायहरनो सानो जे मानो होनबा जोंनि बे मोनाबिलि पिकनिक स्पटआव जाफैयोब्ला नोंथांमोनाबो जोंनि कमिटिनि रुलफोरखौ मानिनांगोन, डिसिप्लिनजों सोलिनांगोन आरो बे जोंनि मोनाबिलि पिकनिक स्पटआव पिकनिक जानानै जेन लेथेर फेथेर खालामा, बथल बायदिसिनाफोरखौ बुख्रुबा आरो लेथेर फेथेर थोरसि लाइफोरखौ गारलाबाया, मोनसे जायगायाव ज' दोनो। जोंनाव कमिटियाव बेखौहाय बिनिफ्राय ज' जायगायाव दोननायनिफ्राय लांग्रा दङ, जाहाथे नोंथांमोना बे मोनाबिलि पिकनिक स्पटआव फैनानै लेथेर फेथेर खालामा, बेखौनो आङो कमिटिनि जानानै खावलायनाय थाबाय। नायथावना मा खालामना होनाय जादों ओरैनो? नायथावना ओरैनोथ' जोंनियाव सिगांनियाव दैया एसे गिदिरमोन, बेनिखायनो दालांफोरखौ बारा गोलावखाय समायनासिन खालामनो हायाखैमोन। देग्लाय दैया एसे गुसुं जादों, गुसेब जादों, बेनिखायनो जों देग्लायहाय साबसिन सिगांफोरनिफ्राय साबसिन बानायनाय जादों दालांफोरखौ। आरो जायगाफ्राबो सिगांहाय बालामोन, देग्लायहाय थोरि रज'बाय, गांसो रज'बाय, मोजां जाबाय, क्लिनसिन जाबाय। देग्लाय बिदि हाद्रि गैया सिगांनि बायदि, बिराद मोजां समायनासिन जादों देग्लाय। एन्ट्रि फिया माबायदि खालामनाय जादों देग्लायनि बोसोराव? देग्लाय एन्ट्रि फिसखौ बुङोब्ला सिगांनि बायदियानो लानाय जादों। जों बेहाय बाराबो खालामनाय जायाखै। बासखौ जोङो पार बासाव 700 खालामनाय जादों आरो विंगारखौ 500 खालामनाय जादों, बाइकखौ 100 लानाय जादों, कारफोरखौ 300 लानाय जादों। बेबायदि फिसै जों लानाय जादों आरो डिसेम्बरनि 1 थारिख, बे 1 थारिखआव जोङो अपेनिं सेरेमनि लादों। बे मोनाबिलि पिकनिक स्पटखौ जोङो अपेनिं खालामनो। टाइमिंखौ माबायदि खालामनाय जादों नोंथाङा? बबेनिफ्राय बबेसिम? जोङो स्पटखौ टाइमखौ जोङो फुंनि 6 बाजिनिफ्राय मोनाबिलि ओरैनो बेखिनिखौ जोङो खालामथ'नाय जादों। जोङो परिस्थितिखौ नायनानै जोङो बानायगोन। ओरैनोथ' बादा दङ, जोङो जोंनियाव बेयाव बर्थमान होथ'नाय जादों। जोङो नांगौबा जोङो 5 बाजिसिम होगोन, परिस्थितिया एसे गाज्रिब्ला, आरो जोङो परिस्थितिया मोजांबा एसे एनै 7टा 8टासिमबो होनो हागौ आरो बेखिनिखौ जोङो बुंनाय जायो। दावबायारिफोरखौ आङो खावलायनो सानो जे, मानो होनोबा जोंनि बे हाथिसारसिम फैनाय लामाया दा बर्थमान एसे मोजां क्लिनाव जाबाय, नाथाय एसे हाद्रि दं आरोना, हाद्रि दं, बेनि थाखाय एसे उसुबिदा। अब्लाबो दा लामाया इसेबां गाज्रि गैला आरो जोंनि बे मोनाबिलि पिकनिक स्पटआव जायफोर बिथांमोनहा फैनो गोसो दङ, बेयो ओरैहाय जोंनिया बङाइगावनिफ्राय फैनानै सामथाइबारि टु भुटान गेलेफु मोनफैयो आरो बिनिफ्राय जोङो दादगारियाव मोनसे SSB केम्प दङ। बे SSB केम्पनि एसे सिगाङाव एसे खोलाहा जोंनियाव सानजाहा फारसे फैनाय लामा दङ, बेयावनो मोनाबिलि पिकनिक स्पट मोनसे लिरनाय गेट दङ। बिथिंजाय फैयोब्लानो 1-1.5 किल'मिटारजोंनो बेयाव मोनफैगोन आरो मोनाबिलि पिकनिक स्पटआव।